खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। हादराव कोरोना भाइरासआ फिन आरोबाव बांगासिनो दं। कोरोना जेवसाया दा गोख्रैयै गोसारनो हमदों। नंगौ, हादराव एक्टिव कोविड-19 केसफोरनि अनजिमाया 1000निबो बारबाय। केरालानिफ्राय कर्नाटकसिम आरो महाराष्ट्रनिफ्राय दिल्लीसिम कोविड-19 केसफोरनि गोदान अनजिमाया गिथावना जानो हमदों। थारैनो हादराव फिन खेबसेबाव कोविड-19 केसफोरा बे समाव बांनायखौ आरोबाव नुनो मोनबावनाय जादों। सावस्रि बिफानजों फोसावजानाय गोदानसिन डाटा बायदिब्ला भारताव आथिखालाव गासै 1009 एक्टिव कोविड-19 केसफोर दं। सावस्रि बिफाननि डाटा बायदिब्ला भारताव 1009 एक्टिव केसफोरनि गेजेराव 752 केसफोरा बावैसो सिगां नुजाथिदों होनना मिथिनो मोननाय जादों। सावस्रि बिफानारिफोरा फोरमायना होयो दि कोरोना जेवसाया लासै लासै गोख्रोङै गोसारगासिनो दं आरो कोरोना जेवसाया दासिमबो आबुङै जोबस्राङाखै। बेनिखायनो बारग'नो थाखाय सुबुंफोरा सांग्रां जानांगोन होनना फोरमायदों बिफानारिफोरा। मख'जाथावदि केसफोरनि अनजिमाया बे समाव दिल्लीयाव कोरोनाजों गाग्लोबजानायखौ 100निबो बांसिन केस मोननाय जादों होनना सुलुंफ्राय मिथिनो मोननाय जादों। जुदि जों स्टेट वाइज डाटानि बाथ्रा बुङोब्ला केरालाया आथिखालाव कोरोनाजों बयनिख्रुइबो बांसिन गोहोम गोग्लैनाय रायजो। केरालायाव कोरोनानि 430 एक्टिभ केस मोननाय जादों। बेनि उनाव महाराष्ट्रआव 209, दिल्लीयाव 104 आरो कर्नाटकआव 47 एक्टिभ केस मोननाय जादों होनना सावस्रि बिफाना फोसावदों। सावस्रि बिफाना बेफोर रायजोफोराव नायदिंनाय आरो फाहामथाय बिखान्थिफोरा सोलिगासिनो दं। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। हादराव कोरोना भाइरासआ फिन आरोबाव बांगासिनो दं। कोरोना जेवसाया दा गोख्रैयै गोसारनो हमदों। नंगौ, हादराव एक्टिभ कोविड-19 केसफोरनि अनजिमाया 1000निबो बारबाय। केरालानिफ्राय कर्नाटकसिम आरो महाराष्ट्रनिफ्राय दिल्लीसिम कोविड-19 केसफोरनि गोदान अनजिमाया गिथावना जानो हमदों। थारैनो हादराव फिन खेबसेबाव कोविड-19 केसफोरा बे समाव बांनायखौ आरोबाव नुनो मोनबावनाय जादों। सावस्रि बिफानजों फोसावजानाय गोदानसिन डाटा बायदिब्ला भारताव आथिखालाव गासै 1009 एक्टिभ कोविड-19 केसफोर दं। सावस्रि बिफाननि डाटा बायदिब्ला भारताव 1009 एक्टिभ केसफोरनि गेजेराव 752 केसफोरा बावैसो सिगां नुजाथिदों होनना मिथिनो मोननाय जादों। सावस्रि बिफानारिफोरा फोरमायना होयो दि कोरोना जेवसाया लासै लासै गोख्रोङै गोसारगासिनो दं आरो कोरोना जेवसाया दासिमबो आबुङै जोबस्राङाखै। बेनिखायनो बारग'नो थाखाय सुबुंफोरा सांग्रां जानांगोन होनना फोरमायदों बिफानारिफोरा। मख'जाथावदि केसफोरनि अनजिमाया बे समाव दिल्लीयाव कोरोनाजों गाग्लोबजानायखौ 100निबो बांसिन केस मोननाय जादों होनना सुलुंफ्राय मिथिनो मोननाय जादों। जुदि जों स्टेट वाइज डाटानि बाथ्रा बुङोब्ला केरालाया आथिखालाव कोरोनाजों बयनिख्रुइबो बांसिन गोहोम गोग्लैनाय रायजो। केरालायाव कोरोनानि 430 एक्टिभ केस मोननाय जादों। बेनि उनाव महाराष्ट्रआव 209, दिल्लीयाव 104 आरो कर्नाटकआव 47 एक्टिभ केस मोननाय जादों होनना सावस्रि बिफाना फोसावदों। सावस्रि बिफाना बेफोर रायजोफोराव नायदिंनाय आरो फाहामथाय बिखान्थिफोरा सोलिगासिनो दं। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। हादराव कोरोना भाइरासआ फिन आरोबाव बांगासिनो दं। कोरोना जेवसाया दा गोख्रैयै गोसारनो हमदों। नंगौ, हादराव एक्टिभ कोविड-19 केसफोरनि अनजिमाया 1000निबो बारबाय। केरालानिफ्राय कर्नाटकसिम आरो महाराष्ट्रनिफ्राय दिल्लीसिम कोविड-19 केसफोरनि गोदान अनजिमाया गिथावना जानो हमदों। थारैनो हादराव फिन खेबसेबाव कोविड-19 केसफोरा बे समाव बांनायखौ आरोबाव नुनो मोनबावनाय जादों। सावस्रि बिफानजों फोसावजानाय गोदानसिन डाटा बायदिब्ला भारताव आथिखालाव गासै 1009 एक्टिभ कोविड-19 केसफोर दं। सावस्रि बिफाननि डाटा बायदिब्ला भारताव 1009 एक्टिभ केसफोरनि गेजेराव 752 केसफोरा बावैसो सिगां नुजाथिदों होनना मिथिनो मोननाय जादों। सावस्रि बिफानारिफोरा फोरमायना होयो दि कोरोना जेवसाया लासै लासै गोख्रोङै गोसारगासिनो दं आरो कोरोना जेवसाया दासिमबो आबुङै जोबस्राङाखै। बेनिखायनो बारग'नो थाखाय सुबुंफोरा सांग्रां जानांगोन होनना फोरमायदों बिफानारिफोरा। मख'जाथावदि केसफोरनि अनजिमाया बे समाव दिल्लीयाव कोरोनाजों गाग्लोबजानायखौ 100निबो बांसिन केस मोननाय जादों होनना सुलुंफ्राय मिथिनो मोननाय जादों। जुदि जों स्टेट वाइज डाटानि बाथ्रा बुङोब्ला केरालाया आथिखालाव कोरोनाजों बयनिख्रुइबो बांसिन गोहोम गोग्लैनाय रायजो। केरालायाव कोरोनानि 430 एक्टिभ केस मोननाय जादों। बेनि उनाव महाराष्ट्रआव 209, दिल्लीयाव 104 आरो कर्नाटकआव 47 एक्टिभ केस मोननाय जादों होनना सावस्रि बिफाना फोसावदों। सावस्रि बिफाना बेफोर रायजोफोराव नायदिंनाय आरो फाहामथाय बिखान्थिफोरा सोलिगासिनो दं। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। हादराव कोरोना भाइरासआ फिन आरोबाव बांगासिनो दं। कोरोना जेवसाया दा गोख्रैयै गोसारनो हमदों। नंगौ, हादराव एक्टिभ कोविड-19 केसफोरनि अनजिमाया 1000निबो बारबाय। केरालानिफ्राय कर्नाटकसिम आरो महाराष्ट्रनिफ्राय दिल्लीसिम कोविड-19 केसफोरनि गोदान अनजिमाया गिथावना जानो हमदों। थारैनो हादराव फिन खेबसेबाव कोविड-19 केसफोरा बे समाव बांनायखौ आरोबाव नुनो मोनबावनाय जादों। सावस्रि बिफानजों फोसावजानाय गोदानसिन डाटा बायदिब्ला भारताव आथिखालाव गासै 1009 एक्टिभ कोविड-19 केसफोर दं। सावस्रि बिफाननि डाटा बायदिब्ला भारताव 1009 एक्टिभ केसफोरनि गेजेराव 752 केसफोरा बावैसो सिगां नुजाथिदों होनना मिथिनो मोननाय जादों। सावस्रि बिफानारिफोरा फोरमायना होयो दि कोरोना जेवसाया लासै लासै गोख्रोङै गोसारगासिनो दं आरो कोरोना जेवसाया दासिमबो आबुङै जोबस्राङाखै। बेनिखायनो बारग'नो थाखाय सुबुंफोरा सांग्रां जानांगोन होनना फोरमायदों बिफानारिफोरा। मख'जाथावदि केसफोरनि अनजिमाया बे समाव दिल्लीयाव कोरोनाजों गाग्लोबजानायखौ 100निबो बांसिन केस मोननाय जादों होनना सुलुंफ्राय मिथिनो मोननाय जादों। जुदि जों स्टेट वाइज डाटानि
बाथ्रा बुङोब्ला केरालाया आथिखालाव कर'नाजों बयनिख्रुइबो बांसिन गोहोम गोग्लैनाय रायजो। केरालायाव कर'नानि 430 एक्टिभ केस मोननाय जादों। बेनि उनाव महाराष्ट्रआव 209, दिल्लीआव 104 आरो कर्नाटकआव 47 एक्टिभ केस मोननाय जादों होनना सावस्रि बिफाना फोसावदों। सावस्रि बिफाना बेफोर रायजोफोराव नायदिंनाय आरो फाहामथाय बिखान्थिफोरा सोलिगासिनो दं। खुलुमबाय, स्टुडिअ' आं रबिन बसुमतारी। हादराव कर'ना भाइरासआ फिन आरोबाव बांगासिनो दं।